खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों आं राजखान्थिनि मोनसे जर'खा खौरां गेजेराव आसाम विधानसभा बिसायख'थिया माखासेल' सान दंसै आरो बे समाव आसामजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गासै मोन 7 विधानसभा बियाब दं बेखौ लानानै बे समाव गोबां राजखान्थि दोलोआ गाव गावनि राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावबाय दं थिग बेबायदि समावनो UPPL लाइमोन गांखंनि आफादगिरि राकेश ब्रह्म थामहिनबा MCLA राकेश ब्रह्म बिथाङा BPFआ गिदों होनना बुंदों आरो BJP जों एलाइन जानायनि जेबो खोथायानो गैया आरो बिथाङा फोरमायबावदों दि BPF आरो UPPL जिरायनायनि ओंथियानो जाहैबाय थाव गुबै आरो दैजों मिक्स खालामनाय बायदि होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों जेराव बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा UPPL आरो BPF राजखान्थि दोलो मोननैखौबो ज' जानायनि बाथ्रा बुंबोबाय थादों आरो लोगोसे BJP राजखान्थिनिफ्रायबो एबा रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो UPPL आरो BPF ज' जाना सावरायनानै एबा गोरोबलायनानै बिसायख'थि गेलेबा साबसिन जागोन होननानै बे समाव बाथ्रा बुंथिबाय थानाय समावनो बे समाव राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों UPPL आरो BPFआ सावरायनाय एबा जिरायनाय माने थाव आरो दैजों मिक्स खालामनाय बायदि होननानै बाथ्रा बुंथिदों बेजों लोगोसे आरोबाव राकेश ब्रह्म बिथाङा फोरमायदों दि BPFआ UPPLखौ नुनानै गिदों होनना बुंदों आरो एलायन्स जानायनि बाथ्रायावबो जेराव गोबां सोंथि सिखारबाय थादों UPPL दोलोआ माबे दोलोजों एलायन्सआव थागोन बेखौबो रोखा फोरमायथिदों जे फैबाय थानाय समाव BJP जों एलाइन जानायनि जेबो खोथा गैया होननानै बे समाव बाथ्रा बुंथिदों राकेश ब्रह्म बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला UPPL आरो BPF ज' सावरायनायनि सायाव माबायदि बाथ्रा बुंथिदों बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादोनि বিৰোধী দলসমূহ ভয় খাইছে এটাতো স্পষ্ট হৈ গৈছে যে 2-3 দিনৰ ভিতৰত যোৱাকালি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই যি কথা ক'লে আমি UPPL দলে অলৰেডি গম পাই গৈছোঁ যে আমাৰ এইবাৰ মানে BJP দলৰ লগত আৰু মিত্ৰতাটো নহয় কাৰণ তেখেতে কৈছে যে আমি BJPয়ে মাজৰ সোমাই পেলাই আমাক মানে মিলাই দিব নোৱাৰে তেখেতসকলে BPF আৰু UPPLে অকলে মানে বহি পেলাই চিন্তা কৰিব লাগিব আৰু এই সময়ত BPF আৰু UPPLৰ লগত বহা এইটো পানী আৰু তেলৰ লগত মিক্সনৰ কথা গতিকে এটা কথা স্পষ্ট ক'ব পাৰোঁ 2-3 দিনৰ ভিতৰত আমি অসম মানে ৰাজনীতিক দলবিলাকৰ পৰা এই NDAৰ পৰা আমি এলাহী হৈ গৈছোঁ আৰু আমি অকলঘৰীয়াকৈ ৰাজনীতি খেলিব লাগিব আমি সেই কথাটো যোৱাকালি স্পষ্ট হৈছে।